थानाय बे बेरेफुं जादों मा जादों सनालिया ललिपप जानायखाय दाय जादों दा मा जादों आइ लोखि बाजाखांबावबाय आंजों आइ मा जादों आइ लोखि मा जादों रेक्सलाय मा जादों गुड बय मा जादों रेक्सा सिथुनदो हाबा बे ललिपप जादों नालाय बेखौनो जानो लुगैदों बेबो लोखि सना सिथुनदो गुड बय सनालियाबो गुड गार्ल बे जादों नालाय मोनजायैनि थाखाय जादों खोमा नों चक्लेट मोनजायैनि रागा जोंदों नों चक्लेट जानो नाङा ना खिरमि जायोना एम्फौआ अत होनो आं गिदिर जाबाय नालाय आंबो जाबाय सनालियाबो बांद्रायबो जानाङा हाथाया सेवजोबबाय बेनाबो आंथ' गिदिर जाबायना नोंथ' फिसासो जाबाय बे जानायखौनो नुनानै लुगैखाथारदों रेक्सबा लुगैथारदों हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मर्निंआवनो स्टार्ट खालामनाय जाबाय आं सिगांनि आधा घन्टासोल' जादों आरोना स' होमबा नायलांबाय थादो लोगोफोर ब्लगखौ ओमफ्राय जोबजासिम नायनो दाबावदो जोबजासिम नायाबा मिन्थिनाय नङा होनब्ला आं मा खालामदों मा खालामाखै मा देखायगोन मा देखाया स' बेनिखायनो नायलांबाय थादो रेक्सु फुथुला लानानै फैबाय रागाया लांबाय बायह्रायावहाय जों खावलांबाय बे रागा जोंनानै फुथुलाखौ नालाय बख'हैजोब्बाय फुथुलाया एसे जिनाय दंखायोमोन नालाय बेखौनो बख'हैफिनजोब्बाय आरो होला र' स' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो जों नानिखौ लेखा फोरोंनानै लानि बिनि उनाव दा लोगो मोनफिनगोन आरो दसे उनावहाय मा मडेल उन्दुनाय दा मालाय मा मडेल जाखो उन्दुनाय आंनाथ' ओरैसो रागा जोंदों ओरैनो चक्लेट मोनजायैनि ना लोगोसे आंनाव गैलाबा चक्लेट जाजोब्बाय नालाय होआसै नालाय आगैनो रागा जोंबाय नै रेक्सबा जानो रोङा ना दे लोगो A few moments later गरसि हानना लाबोबाय आं एसे सान्द्रिसे ओमफ्राय नैबे एसेखौहाय बै सासे माने मादै जानाय दं आरोना हारसा लाइन बानायग्रानि हिन्जाव बे बिबाय थादों आरोना बेनो एसे हैना फैनोसै जाबाय दे आयै मानो गोरलैफोरखौ सोदलाजोबखो होदो नङा न'आव जानो थाखाय बे एसेखौ होनानै फैनोसै आङो ओमफ्राय सोरनो होबावो बै खाखिनो हैनो गेसावसो माबायदि नेगासिनो दं दै आं दासो माबा सोरबा आंखौ गेटआव नेबाय थायो बियो जाम्बा आं गरसिसो हैदोंना बैसिनाव आयुसमोननाव फैदो जाबो गरसि सायनोसै बा सायनानै लानोसै आरोना गरसियानि एसे दोनबावगोन आं बै बिनानथिनो हरनो थाखाय बाखिखौ जाजोबनोसै बासिनोसै एसे हरनो दोनबावसै आं बेनो एफा बुरजा होना दोनबाय उइ आइसा गरि आइसा नोंखौ माबायदि खनावै खिथानोसै बेनोबो बोथिसे जानो आन्था बाद बाखि आंनि उदै सिङाव हाबजोबगोन बेफोरनिफ्राय बाजारखौ बायबा खथ्थ' दाम ना न'आव थानायखौसो मोनजादों माबाथ' मोनजायामोन जेखौबो बिदिनो गथा आं जानो मोजां मोनो आरोना बाबि आंथ' जायाना नोंखौसो जाया दा गरसिनि सिंखौसो जायो गरसिनि सिंखौ बबे सिंखौ मोनो नैबेथ' बेनि सिंखौ जायो सायना लागासै जल्दि जल्दिनो दाहाय लोगो मोनगोन आरोना दसे उनावहाय
Andi ni durbun mata dai dumare balu lu. Ya huni. Kana yang bana ni. Papi, ini guli dong. Lu sungla bana ni he sini. Gosi. Duwi na sen duwi basa ram man sini na fresh na. Aduh ya. Sandu nu bat duwi na gulu habdi ni me ya badak lu fiya ko. Ku gam bai na besi sini ba ko bata. Terus nolu ko ni. So लोगोफोर दुगैखांबाय आङो दुगैखांनानै रेडि गस्ला थस्ला गाननानै रेक्सआव सौखि सिङाव हाबनानै उन्दुबाय मुजाखौ नुदों बोराया माबायदि गाननानै खुनानै दोनदों स' ओमफ्राय ओंखाम एसे जाना लानोसै आरोना आङो ओंखाम एसे जानोसै ओमफ्राय न' खाथियावहाय बार्थडे दं आरोना सासे माने सासे नानिनि आरोना उन्दैनो जानोसै र' ओमफ्राय सनालियाबो जाखांबाय दुगैखां लोबखां रेडि आंबो दुगैखांबाय ओमफ्राय आं जाथ'वाखैमोन आरोना दुगैखांनानैसो जागोन होननानै स' आंबो जानोसै जानानै रेडि जानोसै ओमफ्राय हासबेन्ड थांबासो थांगोन नङाबा दिगदार जायोना बेयावबा बेसे गोबाव जागोन मागोन ओमफ्राय हासबेन्डआ ओरैनोबाबो 2:10 ओंखारलांखागोन बे थांबाथाय जोंबो थांफानोसै आरोना खिबुनो बे थाबा जेबो खामानि जाया आरोना लोगोफोर स' बबावबा थांबाथाय फन हरबाय थायो एकदमबारे गाव नांगौ जिनिसफोरखौनो नागिरनानै मोना आरोना बे आं नागिरनानै होआबानो बेखायनो बे थांबा थांनोसै एसे ओंखाम जानानै लाग्रोसै होमबा लोगोफोर नायलांबाय थादों होमबा ब्लगखौहाय आं जुदि दा बिसनि बार्थडेआव भिडिअ खालामनाय जायोबा नायनोसै 12थायावनो केक हागोन होनदों ओमफ्राय होनबाबो जानाय लोंनाया एसे लेट जायोना नेपालि आरोना स' होनबाबो नानिनि बिफाया बर' रोङो आरोना माने बिदा फंबाय सानैया गासैबो बर'आनो रोङो होनजायो आरोना बिसोरनि फेमिलिना नेपालिफ्रा बांसिनानो बर' रोंखायो स' नायनोसै दा भिडिअ खालामनाय जायोबा खालामसै आरो जुदि खालामनाय जायाबा खालामला आरोना स' ओंखाम जाना लागासै होमबा आं लोगोफोर 1 hour later. मिनिरा एसे मिनिथाराबोहाय सनालिया बार्थडे जाफैनायानो जाबाय दे स' लोगोफोर देलायखां माखां जोङो बार्थडेआव थांना फैखांबाय आरोना बार्थडेआनो दाबो जायाखै आलासि जा बुरजा फैदों आरोना लेट जाबाय ओमफ्राय सानसुआवनो हानो होन्दोंमोन ना जायासैनो आरोना दासो डेक'रेसन खालामगासिनो दङ ओमफ्राय गेटआव बेलुन खाखांबाय ओमफ्राय सिङाव बानायगासिनो दङ गेटनिखौ र' नोंसोरनो देखायगोन आङो स' माथोबाव दाहाय थांफिनसै आरोना फैफिनबायसो जोङो न'आवहाय ओमफ्रायो आंहा बास स्टेन्डआव एसे खामानि दंमोन नालाय बेयाव थांनानै फैबाय आरोना ओमफ्राय नै गस्लाया नायदो आंना सिन्दुरा बिदि नांजोबो आरोना गस्लायाव खुबानो नाङो गानबानो नाङो सिन्दुरानो बिदि नांलाजोबो स' ओमफ्राय लोगोफोर दाहाय थांबा देखायफिननोसै नोंसोरनो मिनिथावनाखा आरोना बेसेरा देलायखांखाबायमोन हेरबेन्ड गोदान हमलायलायबायमोन 300 थाखानि हेरबेन्ड बेनो 300 हेरबेन्डआ मलाव लाबोनायमोन बङाइगाव मलावहाय बिदा उन्दै लाबोना होनायमोन नै मोजां देलायखालायलायबायमोन बेसेरा ना नै ओरैनो होननाय जायाखैथ' आइया सोमो दा नैबेजोंनिफ्रायसो आखाइ मोनसेजों जाया दा थांफिनसै ना जोंहा बार्थडेआव दासो जादों दा माथो एसे बोलांबावब्रा हेरबेन्डखौ बिदि सोमो दा मोजाङै थालाय फट' खेबना लांखौ मोनसे मिनिब्रा दहायनि बायदि मोजाङै थाब्रा ओरैनो सानैजों भिडिअ नायलायनानै थाबाय थानोसै आरोना ओमफ्रायो हेरबेन्ड गोदानबो एसे माबाफोर खामानि दंबा मावनानै लानोसै ड्रेस गानस्लायला बिदिनो थाबाय थानोसै उन्दुलाबायनानैसो थानोसै ना सनालि बेखौनो गाननानै सनालिया बार्थडेनि केक जानो लुबैथारबायमोननो बार्थडेआनो बानायाखै नों केकखौ जानो लुबैथारबायमोन बार्थडेनिखौ औ दासो बानायसै केकखौ दासो हानोसै 2,000 years later. खुले दिल जुटा ওই এখন দাঁড়া বাজলাম তোমরা समीक्षा बर्थडे गर्ल আমার জুতা समीक्षा हैप्पी बर्थडे टू यू ধরো তুমি ধরো তো তোমরা বাঁধতে পারো না ওই যে আবার মাথা মধ্যে বাঁধছে এটা মাথাটা দে এখানে দেবরা এই যে এদিকে সাইড দিয়ে দেও ভালো লাগবে তো হ্যাঁ এরকমই দেও এদিকে দেও হ্যাঁ এই যে দেখ স্টেপলার নাই হ্যাঁ স্টেপলার নাই এখানে স্টেপলার মারিয়ে দিলে ভালো আসবে একটু টাইট করা লাগে না আমরা বড় হইলেও কিছু না এদিকে পিছন দিয়ে সরছে কিবা দেও সারিয়ে দেও পিছন দিয়ে
আমি দাঁড়াবো তাহলে নিব বার্থডে গালা এই মামি লগেও যাবে না মা লগেও আমার লগে আসবে আয় আয় যা ওই আসবে না কি পড়বে পড়বে কেকটা খাওয়াতে আগে birthday to you দে মার মার হ্যাপি বার্থডে to you দে happy birthday to you happy birthday to you happy birthday to you happy birthday to you ওই যে দেখো এখন দিছে মোবাইল দেখ না কিছু দেখাই যায় না মোবাইলে মারে দিছে গা পুরা নাই জ্বালা ক্যাপ করবে তো সোনালি ঠাকুমা So Lwgwpwr birthday-आव ओंखामबो केकबो जानानै फैबाय आरोना so ओमफ्राय माने ओरैबायदि जादों आरोना दहाय जे जों थांनानै फैफिनदोंमोन ना ओमफ्राय बिसोरथ' बयखौबो सानसेनि निमन्त्रन होनानै थांबाय नालाय ओमफ्राय केक बिसिना माने डेक'रेसन खालामनाया मेसिन गाज्रि जानानैहाय जाजोबाखैमोन आरोना बिनिफ्राय ओमफ्राय जाजोबैखाय बयखौबो ओंखामखौ जाहोग्रोबाय केकखौ हायाखैनो आरोना दहायनो जाहोदों जखन जों थांनानै फैदोंमोन 1 घन्टासोनि उनावनो जाहोजोब्बायनो बयखौबो स' ओमफ्राय आं सानखानाय आरोना बिसोर डेक'रेसन खालामनाय बहुत लेट जागोन मोनासिम बेखायनो जों दहाय थांफिननासो दा मोनायाव थांबाय आरोना ओंखामबो जाबोबाय ओमफ्राय केक हानायखौबो आं केक हानायखौ नेला सानबायमोन आरोना ओमफ्राय बयखौबो ओंखाम जाहोग्रोबायना ओमफ्राय जोंखौबो ओंखाम जाहोबाय थांनानैहाय दसे जिरायनानै ओमफ्राय गावसोर बाजैया होनबाय आरोना खाथिनिनोखा नालाय सिनायखानाय नेलांदो र' नोंसोरलाय खाथिखा न' खाथिखा केक हानायखौ नेलांदो होननानै ब्राब ब्राब फैथाबबाय थानायखाय केक हानायखौ नेबाय केकखौ हानायखौबो नेनानैहाय जानानै फैबाय आरोना ओमफ्राय आंना बुलुनाय सनालियाबो जाबाय सनालिजों आंजोंल' थांदों हासबेन्डखौ लाङासै बे माथो साथाम साब्रै थांबावनो बे आं जेनेबा नानि गैयामोनबा जोंहा थांनाय जाखानाय नङामोन आरोना बे उन्दैनि बार्थडेसो नालाय ओमफ्राय नानि दं नालाय ओंखायनो नानिखौ लां होननायखाय ओमफ्राय हारसिं थांनो रोङाना बेथ' ओंखायनो आं थांबाय मोनजाफाबायबो स' Lwgwpwr भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना Lwgwpwr बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार